बे समाव बङाइगाव डायसेसन युथ कमिटि नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि जानानै बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। गोजोन्थों। दिनै बे रादाबनि गेजेरजों जोङो सुंदुयै मोनसे बिसयखौ जोङो फोरमायथिनो सानदों। दा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलाकुथि गामिनि मिस्टार बिजेन बर'आ थांनाय समाव जोंनि ख्रिस्टान फोथायनाय जे क्रुस, बे क्रुसखौ गथ'साफोर ओंखाम ओंख्रि जानाय बायदि बियो धेमालि खालामदों। ख्रिस्टानफोरनि जे फोथायनाय बे क्रुसानो बयनिफ्राय देरसिन, मानो होनबा जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै जे गावनि थांखि बेखौ मावफुंजोबनानै जों सुबुंफोरनि पापफोरनि थाखाय बे क्रुसाव आलाय जादों आरो बिनिखायनो जों ख्रिस्टानफ्रा बे क्रुसखौ जोबोद देरसिन नेरसोन होननानै जोङो फोथायो। दा बे जोंनि फोथायनाय ख्रिस्टान जे फेथ, बे फेथखौ बियो गथ'साफोरनि ओंखाम ओंख्रि जानाय बायदि बियो खेला गेलेदों। बिनिखायनो जों बे समाव जों सोंखारियो मिस्टार बिजेन बर'खौ, बिथाङा थाबैनो बे मिडिया, ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनियाव खेमा बिनांगौ आरो बिथाङा जुदि खेमा बियाब्ला जोङो कन्स्टिटिउसनेल इन्डियान कन्स्टिटिउसननि जे हेफाजाब, बे हेफाजाबै जोङो माखासे गोख्रों राहा लामाखौ जोङो लानाय जागोन। I, on behalf of the Bongaigaon Diocesan Youth Committee, Northern Evangelical Lutheran Church, today through this media would like to express that a days ago, Mr. Bijen Boro from Basta District, Silakuti, he has played games with the Christian faith. He has played games with the cross to which the Christians believe that this cross has brought us the salvation through Jesus Christ. So to this cross he has played a game. So at this time I humbly request Mr. Bijen Boro to apologize. So on this time I condemn him. So he should apologize as soon as possible. And if he doesn't apologize, we will take the help of the Indian Constitution and we will take the further action. So once again I request Mr. Bijen Boro, you please apologize through the social media. So that's all. Thank you.